Ye, terminal. Complete जायाखै नै. Birthday ni decoration ah. Maha लांबाय थायो. Maha मोजां जादों. अबे मोनसेया मोजांसिन नै बेलुना बुआ आंखौ. ओमफ्राय नै बिसोरो डेकोरेट खालामगासिनो बाराथ' एसेबां एक्सपार्ट डेकोरेशन खालामग्राथ' मानसि गैया अब्लाबो जा हायो जों एसे खालामसै ओमफ्राय मा होनो आरोना जोंहाथ' खाफालानो गाज्रि जोंफोरनि बार्थडेखौथ' रावबो स्पेसियेलि बिदि खुंनानै होआ गोदोसो खुंना होयोमोन आं गोदोनि दिनखौ गोसोखांबा 2011 निफ्राय 2017 सिम आंनि बार्थडेया एकदमबारे स्पेसियेलमोन मा होनो just forget about it दायो जोंहा फंबायनोथ' आं एसेबां जेनेबा लाक्जारियास बिदि गिफ्टआव होनो हाथ'नाय जायाखै नालाय ओमफ्राय आं सानगासिनो जमायगासिनो आङो फैसाखौ एसे माने बेलेगनि थाखाय बियो बायना होनो हाथावथाव जानो हागौ खिन्थु आंनि थाखाय एसे सम नांबावगोन बेखिनिखौ बायना होनो थाखाय बेखायनो आङो बार्थडेयावहाय एसेबां लाक्जारियास नङाबाबो टाक टुक माने अननानै होनाय बुस्थु जिहेतु अननानै होनाय बुस्थुआव जितु दाम खम दाम बारा बिदि थाया बेखायनो आङो जा हायो आंनि फारसेनिफ्राय आं होनो नाजाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय दहायनि भिडिअ मा शपिं खालामनानै लाबोखो आङो ओमफ्राय बेखौनो आङो मा खालामगोन चकलेट टाइपनि एसे बेजों ओमफ्राय मोनसे सिल्भार कालार माने बेक साइडथिं बेजोंहाय आङो जास्ट माबा खालामगोन रेड माने एसे डेकोरेट खालामसै आरो लावदुमाथ' नै बेयो शार्ट होगोन दहायनो नुखांखाबाय नोंथांमोना केलविन क्लेननि ओमफ्राय आंनानै बेग आइ होप आङो उनावहाय एसे एक्सपेन्सिभ गिफ्ट होनो हागोन नायनोसै नाजानोसै मानसिया नाजानानै खालामब्ला माखौ हायाना स' साननैसोल' ने गाज्रि मोननाङा टेक्ला इदि होननानै नोङो आंनिबो बार्थडेयावहाय एकदम दाम खमि बुस्थु नाङा दे ओमफ्राय नै मानसिफ्रा लावदुमखौ सिकेनिल' केलविन क्लेननिल' गानबाय थायो इनिल' एम्बासादर नामा होननानै बुंलायलायदों आरोना बाट बेबायदि नङा बियो सेलेक्टेड बा आलदा आलदा ब्रेन्ड बा नन ब्रेन्ड बिदिबो गस्ला गानो दिसुन बेबायदि नङा आरोना माने जास्ट आं डाउटखौ क्लियार खालामनो थाखाय खिथानानै होबाय माबा आं भिडिअ खालामबाय थानायखौ डाइरेक्ट फैनानै दानना फैदो मा लांफैनिखि Dukkannya ada yang begitu. Itu tuh nenek. Tuh nenek apa tuh? Teknik mana kena? Teknik yang dulu aku nih. Kuda. Mana? Tapi sekarang mendeli kan? Kalau nanti mana? Nama? Kalau nanti mana? Deh, ini kata nama. Mana itu? Kalau nama ya? Udah muncul lagi kacau tangan lagi yuk. Mana? Mayo, aduh ini madam tadi. Ayo, ayo. Mana kayak? Bosok aja. Mana kayak? Ini semua warna mati. Mana kayak? Coba yang mana? Ini mana sih lagi baru berani ki? Ini isi nanti nanti. Ini mana sih? Ini mana sih mana? Pasti ini sih dia nunggu. Nunggu, wait kamu siapa? नोंथांमोना जुदि जाहा टेक्लानि बार्थडेनि थाखाय जितु शपिं खालामनाय मा गिफ्ट लानाय बे बायनाय भिडिअखौ नायाखैब्ला
आङो नैबेखौ आंनि थाखाय बायदोंमोन नैबे एसे पिंकिश पार्पलखौ ओमफ्राय बेनि उनावहाय जोंहा टेक्लानि थाखाय नैबे ब्लेकखौ लादोंमोन मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे आं नेनानै थागोन Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डखौ नटिस खालामदों ना बेकग्राउन्डआव मा लिरनाय दङ खेबसे नायलाय Happy birthday that means दिनै सोरनिबा बर्थडे आरो नोंथांमोना मिथिखाबाय सोरनि बर्थडे दिनैहाय जोंहा टेक्लानि बर्थडे जोंहा टेक्लाया दिनैहाय 22 इयार्स जाबाय बोरायबाय ओमफ्राय दायो बेनिनो व्लग भिडिअ जागोन आरो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै दायो आङो जिथु न'नि फिसा मन्दिर दङ बेयावहा फुजाखौ एसे होना लाग्रोनोसै बार्थडेखौ सेलेब्रेट खालामनायनि सिगां जिहेतु भगबानखौ एसे फुजिना लानाया मोजां जागोन ना बयनिबो थाखायबो बेखायनो एसे धुप माबा होनानै साखि होनानै खुलुमग्रोनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो Surian mamun ni meni. Ini bucin banget ya. Iya, kurang lucu. Hijau sana Noah, mana? Spider, oh beli pun. Oh beli semua. Oh berapa ni? Ada mana? Yang hijau mana? Oh sum tar doso. Tamam Müslüman. Dress bile betul. Ibu bukan. Ibu bukan deh. Ini video boleh nih, gue bima bim. Bibarnya mau sama udah kamera. Sorry. Manu, ibu kan sih so. Nung targen kan tuh? Deh, bu mau dojur kan? Cukup. Ya, angkat lu dah dah. Lala. Bibarnya kamera tuh ada. Kamera. Buru, oh. Second floor. Oh. Rang nawar bengkai. Tadi. Oh. Daya, fैथ'वाखै इसोरो लोगोफोर ओरैनो सानै साथाम आरो बारा नङा बिसोर फैबाय सफैबाय ना देना खुलेगा हनै आलासिफोरखौ लादों सोरबा माबा खालामनानै खानायाव हमनानै ओमफ्राय बुनाया नों मानो केमेराजों खेबदो भिडिअ ना फट' दे फट' खेबना हो होमबा इथिंनिफ्राय दायो हानोसै केकखौ बिनियानो बुबायलै हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु
Happy birthday to you. Happy birthday dear Tekla. Happy birthday to you. Gua mau ngomong apa ya? Ini. Chocolate. Berapa? Hah? Chocolate na? Oh, itu mana saya? Siapa? Dapat duluan siapa? Gue cuma sedih berapa? Deh. Udah ada party mah biar share. Deh, berapa? Lu masih mau share apa? Gue cuma share. Mana ada? Gue cuma. Soalnya lu nggak gue cuma share. Happy birthday to you. Jangan. Berapa tuh cinta kayak share nang kena? Dia foto cinta kena. Manis ya. Ada foto cinta ucapnya nanti sekarang. Deh. Ano sa akin, kapasok siya kang rede. Mapakin nila ng kusog. Ay, kayo. Mapasok din ba tayo? Ay, mabede lagi. Izin kayo. May kamamansin. Upo lang mo siya pala. Mali, zoom pin ba? Stay, maba. Bangsin susung ba? Zoom pin ba? Hindi, please spray ano ba? Ako to bitis. De, kaya maba doon na ikadili ano. Sapay de. De. Dulu tak kan? Ikan nama, ini mencuri. Makanya gue susu gue. Kau pun nggak nama. Jadi pasti gue bukan. Boleh? Aduh. Oh. Deh. Hebat deh. Mau mana leher sa pindah sampai. Udah, pakai udah. Mau bawa? Bisa sebentar. Ini sebentar. Mbak ini bang. Ini bang, dari kini lah nanti bawa ada orang lalu dulu dari bang. Nomor gaya. Ini fotonya kasih gini ya. Jangan ya, ibarat ses lagi juangnya. Pose deh, foto uci nih. Smile deh. Smile. Video selanjutnya lang. Foto uci kasih nih. Foto cangkir. Macamnya nunggu, macamnya nunggu. Fotografer. Nunggu nama fotografer ah? Harga. Mangsa dulu. Kalau yang sana muncul. Iris mau lek, tiba lagi mana? Gimana? Kurus apa ini? Orang bisa dulu. Isma. Nang lamay. Zad. Saya kurang. Share ko bukan lagi mencik ko. Saya Sri Ram. Oh, Joy Sri Ram. Nay, daya Tekla na birthday kan sa birthday gift lah mana itu beda. Birthday kan sini aku. Birthday gift na. Nama. Natang mana doang ni previous video ko na iba mit kawai be ha mando mo. Aru suri mit na logo de ba ni previous video ko na iban sa bayang na na. Happy birthday to you. Happy birthday to you. Thank you. Thank you bukan namanya ni. Thank you, Meda. Iza hebai pantau fry. Iza hebai imaye. Mix sabzi. Ampai ni bisa hebai umah bedor. Ampai iza hebai dal. Ampai kamzan sih jangan. Nania mane mar thangno थाखाय बिराद आथुर बेखायनो माने नानिखौ थाब ओंखाम जानानै दोननानै फैखानोसै ओमफ्राय आलासि थानायखौबो जाहोनसै आरो ओमफ्राय इसोरो टेक्ला मोना उनाव जाहोनसै जों माने नानिखौ दामाम दोनना फैनोसै माने थाबनो जों जाग्रोनोसै
गाड़ी खारदों होनदों Rosa Rinho. Con thò không phải mẹ. Slim, sao giúp tôi nói cái quả. Mắc ôi này cái này. Các bạn trên slim rẻ thì đấy. Các bạn giả hàng ngày à, thấy sunan ta phải nó lẻ đi. Rẻ cái rồi. Ôi chính cái này. Này liêu cà ri apa gasin sana ya? Liêu cà ri. Liêu cà ri. Đây đây cái đó. Nani có đơn in thằng nó kìa đứa. Đây thằng nó xía đây. Mau sih, ais Xía biti. thằng kasih kan. Ais biti nama mau sih. Này sih. Masih thằng này sih. Nơi nani yang thang sih kan. Tidak duku mendang na nengang ke karlang ke duku mendang nak ke. Tu buat apa nak lagi? Kalau visitor. Kau jangan bilang tu teh. ओमफ्राय नै जोङो नानिखौ दोनहैबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ ओमफ्राय दिनै बे टेक्लानि जोनोम सानावहा मामा बाबामोन जों फेमिलिजों सेलेब्रेट खालामनो मोननायबा मोजांमोन बाट बिथांमोनाथ' न'आवसो दंहैयो नालाय गामिनि न'आवहाय बेखायनो गैया ओमफ्राय आङो माखासे कमेन्ट्स आंथ' कमेन्ट्सफोरखौ बांसिनखौनो नायजोबो ना ओमफ्राय आं माखासे कमेन्ट्सफोरखौ नायनानै बिराद दुखु मोनो आरोना माने 100आवहाय अनलि सानै साथामाल' इदि हरो आरो माने दासो बार्थडे खुंसोदो गोदोलाय मानि बार्थडे खुंना खुङामोनथाय दासो मोनामोन खोमा माबासोदो जे नोंथ' जेबो खामायखाया जेबो मावखाया उमुक तुमुक हेन तेन माने मा गाज्रि दङ सब बुंहरजोबगोन आरो माने इमान नायनो बायो मालायखौ आरो मालायनि लाइफआव सोर माहानिफ्राय फैसा खामायदो सोर मा खालामदो इफोरखौ इमान टेनसन लायोना आसरित माने नोंसिनि गोसोआ मिथिबायना आं नोंसोरखौ खुलुमोलै भाइ मिथिबाय खुलुमो नोंसिनि गोसोआ तामाम माने तामाम जोंनि गोसोआवथ' रावनिबो थाखाय बिदि साननाय गैया माथो एसां आसरित नालै ओमफ्राय नै मा होनो जोंहा बिमायानो गैया ना बिफायानो गैया ना बिदायानो गैया ना बिफायानो गैया जों जे जेनेबा भिक मांगिनांगौ खोथा नामा जोंनि थाखाय जेनेबा आरो एटलिस्ट भिक मांगिनानै जानायाबो बेस्रा हायिखायसो जादों ओमफ्राय बेखौबो बुंनानैथ' जोंहाथ' लाब गैयाना आरो नों जिमानखिनि जोंखौ साननानै टाइम वेस्ट खालामदों ना बेखिनि टाइमखौ नोङो नोंनि पार्सनेल लाइफआवहा नोंनि फेमिलिनि थाखाय बा नोंनि थाखाय फकास खालाम नोंनि लाइफआवहाय होमबाना नों साक्सेसफुल जानो हागोन मिथिबाय मालायखौ मेगन सानानै जेबो लाब गैया बे साननैसोनि लाइफआव मिथिबायना आरो आंबोथ' ओरैनो थायाखैना आंबोथ' इउटुबाव ओरैनो भिडिअ होआखैना मोननै चेनेलनि जेनेबा ओरैनोथ' आंबो खस्थ' खालामनानै भिडिअ होआखैना जेनेबा माबा मोनसे मुलाम्फा मोनगोन रायजोनिफ्राय अनसायनाय मोनगोन अननाय मोनगोन एसे एनै थाखा खामायनो हागोन बेखौसो सानखायोना मानसिफ्राथ' आरो आंबोथ' ओरैनो थायाखैना आंहाथ' लास्ट इयारसो मास्टार डिग्रि जोबदो आंलाय दालाय माथो खालामनो जेनेबा ना ओमफ्राय आरो कचिंफोरखौनोथ' लानानै थानांगोन ना नों जाहोफैलाय होमबा सना आंनो प्लिज जाहोफैलाय अनलाजों दाउ बेदरजों